हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोङो मेहेर गोनां गोदै देंखोनि मेथाइजों बिरहोफुंबाय। दा बे जोङो बे फिरफिला सिङाव गसंनानै फिरफिलानि मोनफ्रोमबो ओंथिया जोंखौ माबा मोनसे मावनो थिनगासिनो दङ। जोंनि गेजेराव बे मोनबा गोहो जाय बाथौ मोनबा सानथौआ जोंनि फिरफिलायाव रोखायै बेरखांदों। बार, हा, दै, अर, अख्रां बे मोनबा सानथौआ बिनि गोहोजों जोंखौ साफ्रोमखौबो साफा बाथौ सिबियारि हिसाबै जोंनि मावनो गोनां माखासे हाबाफारिखौ थिनगासिनो दं। नाथाय जोङो मिथिमोनाखै, मोनदांस'वाखै जोङो माबायदि हाबाफारिजों जों मावलांनो हागोन, मा थांखिजों मावनो हागोन, बेखौ जोङो दिनै बे फिरफिलानि सिङाव जों साफ्रोमबो साफा बाथौआरि हिसाबै समाय लानांगोन। जे जोङो सासे बाथौआरि जानानै, बाथौनि फिसा जानानै जोङो गावनि न'खर संसार आरो बर' हारिनि थांना थानायनि जिहेथु बेयावनो गोग्गोम खुन्थिया दङ। दा बेखौ जोङो दिनै माइनाव साफ्रोमबो जोङो माखासे थांखि बिथांखिनि गेजेरजों जोङो थांखि लानानै जोङो गोदोसोनानै थानाय माइनावफोरखौ फोजाखांनो नाजानांगोन। आरो जोङो मोनसे सिरिबाङै धोरोमनि नेमखान्थिखौ मानिनानै, आसार खान्थिखौ मानिनानै बोराइ बाथौखौ गाबज्रिनो जोङो नाजानांगोन। आरो जोंनि गेजेराव साफ्रोमबो माइनावा दिनै फासयनानै थानो मोननाय नङा। जेरै जोङो जोंनि हाबाफारियाव थांखि लाखानाय बायदि हाबाफारियाव लेंहरनो नाजायो, बेबायदि नोंथांमोना बेवहाय जेबो हेंथा होआलासिनो, अजद होआलासिनो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानांगोन। आरो लोगोसे जोंनि माइनाव आफादखौ सांग्रां खालामनो थाखायब्ला जोङो जोंनि बियाब आरो जिल्लायाव सावराय जथुमा जोबोद गोनांथार। थारैनो बे सावराय जथुमनि गेजेरजों माखासे थांखि लानानै जोङो मावफुंलांनो हागोन। बियो जोंनि प्लान पलिसि बानायनाय मोनसे सम बुद्धि जों नोंथांमोननि हेफाजाबजों जोङो मावलांनो हागोन। मानो होनोबा सेन्ट्रेलनि बिबानगिरि साफ्रोमबो जों मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै, गामियाव थांनानै, बिभागाव थांनानै खामानि मावफैनो हानाया गोब्राब। बेनिखायनो जोंनि जिल्लानि साफ्रोमबो माइनावा जोंखौ मदद खालामनांगोन। नोंथांमोननि मददजोंनो जोङो माखासे हाबाफारिखौ मावफुंलांनो हागोन। आरो बेखौनो जोङो नैबे फिरफिलानि सिङाव दिनै जों बयबो समाय लानांगोन जे जोङो जोंनि उन जोलैखौ मोनसे धोरोमनि बेंखनाव दैदेनलांनो हानाय जों बेबायदि साफा राफोद बाथौआरि जों जानो नांगोन। बेनिखायनो आं दिनै बे फिरफिलानि सिङाव जि मोनबा गोहोआ जोंखौ फोरोंदों, बे गोहोखौ जों मोजां लामाजों दैदेनलांनो, मोजां सानस्रि सोरजिनो हानाय जों बेबायदि साफा धोरोमनि दहाय लानानै राफोद मावथि माइनाव जों जानो हाथों, बा जोंनि साफ्रोमबो बिबानगिरिया जानो हाथों। आं बेखौ बोराइ बाथौनि सेराव आरज गाबबाय। आरो बेजोंनो आं दिनैनि बे फिरफिलानि सोमोन्दै बुंनाय बा बे बुब्लियाव जोंनि गोनांथिखौ फंनैसो बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। खुलुमबाय। आंखौ बिबान होदों बे जाबाय गोथै सि बावनाय। नाथाय गोथै सि बावनायनि हाबाफारिनि लेखा जोंहा गोसोआव लाखिनांगोन। दिनै 1992 मायथाइनिफ्राय दिनैसिमहालागि जोंनि बे बाथौ महासभाजों नांथाबनानै मावलांनाय गेदेमा जायफोरा गायसनगिरि आफादगिरिबो जानो हागौ, गायसनगिरि दौरि दौसिबो जानो हागौ, गायसनगिरि बायदि बिफानाव थानाय मावथिबो जानो हागौ, बिथांमोना जोंनि गेजेरनिफ्राय
सोरगो रायजोआव मोनहैदों बिथांखौ जों मिथिस'आ बबेयाव जायगा मोनहैदों नाथाय जोंनि बाथौ महासभा माइनाव आफादनिफ्राय दिनै जों बिथांमोनखौ गले गले आर'ज खालामदों बिथांमोना सोरगो रायजोआव गोजोनै जायगा मोनहैथों। बेनिखायनो दिनै आङो आंनि बे बिबुंथिनि गेजेरजों गोलाव बाथ्रा बुङालासिनो आं बेखौनो बुंदों जे जोङो रुंसार जालांनायफोरखौ जोङो मान होनो रोंनांगोन बिथांमोनखौ गोसोआव लाखिनो हानांगोन आरो बिथांमोनखौ अरायबो सम जोंनि बाथौ महासभानि गेजेरजों गासैबो बाथौसा एबा माइनाव आइजो नोंथांमोना अरायबो सम जोंनि गोसो गोरबोआव लाखिनानै बिथांमोना जोंनि बे बाथौ धोरोमखौ जाहाथे मुलुग बिखायावनो एबा मुलुगनि रायजोआव जोंनि बे बाथौ महासभाया साग्लोबसारनो हाथों बेखौ बिथांमोना सोरगो रायजोआव थानानै जोंनो बोर सारस्रि हरथों। जों बेखौ आनान गसाइनि खाथियाव गले गले बिथां मुंख्लं रुंसार बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों आर'ज गाबदों। जोबथारनायाव दिनैनि आंनि बे गिलिर बिबानखौ रोंनाय नारसे रोङि नारसेनि गेजेरजों मावफुंनायाव बायदिसिना गोरोन्थि जालांनोबो हागौ। बिनि थाखाय आङो दिनै बे नुजाफैनाय गासैबो बाथौसा नोंथांमोननि खाथियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो निमाहा बिबाय आरो जोबथारनायाव गासैखौबो आरोबाव आङो आंनि गोरबोनि गोजोन आरो सिबिनाय अननाय मानखौ होनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।